मोनसे बाइटनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा बुंदों जे रिपर्टारफ्रा सोंदोंमोन जे नोंथाङा आंनि सासन खुंनायाव सिन्डिकेट जामारदों नामा श्रीरामपुराव। दा बेवहाय बिथाङा मोनसे एन्सार होनदों, बे जोबोद साननो गोनां बाथ्रा। जानाय थानाय गासिबो 1 माससोनि बिथाङा बै रिपर्टारफोरनो होगोन, बेयावनो थाहैनांगौ, सिन्डिकेट खालाममारदोंना माराखै निउसाव फोसावनांगौ होनदों। दा प्रमद बर' बादि सासे लिडारखौ जों बोरै फोथायनो, जाय लिडारा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै सुक्तिखारि रन्जन दैमारि सारखौनो जेलाव सोनो हायोब्ला, जाय प्रमद बर' बिथाङा स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानै फोसावनो हायोब्ला बेखौ जों बोरै फोथायनो। नाथाय स्कुल कलेजआ दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। जाय प्रमद बर'आ 4000 जन एनडिपि बिथांमोना साख्रि मोनबाय होननानै नरेन्द्र मदि बिथाङा होनबाय, अब्ला आखाइ ख्रब खबबाय बहा मोनदों? बेबादि सासे थगायग्रा सुबुंखौ जों हाजारखि सिन्डिकेटनि खोथा बुं, जों मालाबाबो स्लिम बुंबाबो फोथायनो हाया। आरो बिथाङा बावैसो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव हमजानो थांगासिनो दङ। बिथांनि केलेंकारिया सिबिआइ तदन्तनि डिमान्ड खालामगासिनो दं। दा माब्रै आरो मा जानो थांदों बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोजाङै सावरायगोन। So hello everyone, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। सावरायनायनि सिगां बिथाङा जे थारैनो सिन्डिकेट खालाममारदों ना मादों ना रिपर्टारफोरनि सिगाङाव स्लिम खोथा बुंदों। बिथाङाथ' खोथा बुंनायाव जोबोद एक्सपार्ट। जे थार्मेल पावार प्रजेक्टनि खोथाखौबो बिथाङा लाबोदों, नाथाय बिथाङा 8000 जनसो सुबुंफोरखौ साख्रि होगोननि खोथा नों लाबोदों। नों थांगोन, सोरबा फैफिनगोन, सोरबायाबा बेखौ मावना मावा। थामसाथ' नङा जोमसै, नोंबा जाफिनगोन ना जाफिना, जाफिनबासो जाफिनबाय माबा मोनसे बुंनो हानोसै, जाफिनाबाथ' नों गुबुनाबा बेखौबा थाल लागोन ना लाया। पलिटिक्स रटेसन जाबाय थायो। आरो नोंथाङा जाफिनब्लाबो नोंथांनि खोथाया मोनसेबो लाजाया। लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथाया माबोरै हायाखै नोंथाङा? दा जिखुनु जाया बिटिआरनि एग्रिमेन्टनि दफाफ्राबो नोंथांनि गेजेरजों मोनसेबो जाफुंखायाखै। बेखौनो बांसिन दुखु मोनदों रायजो राजाफ्राबो। ओंखायनो आदानि कम्पानिनो हंगारनो हाया। दा मा बुंदों बिथाङा सिन्डिकेटनि सायाव स्लिम खोथा नायग्रोनो लाग्रोदो। বাতৰিতে প্ৰচাৰ হয়, মই একবাৰ কৈছো আপোনালোকে সবে বলক, গোটেই বিটিচিৰ সাংবাদিকসকলে মই ভাত পানী তাতে এৰেঞ্জ কৰি দিম, 1 মাহমান থাকক, তাতে থাকি পেলাই নিউজ কৰক। আপোনালোকে যাওক না, মইতো আপোনাৰ তাতে মই 10 বাৰ এনচাৰ দিলো। মই চিট হোৱাৰ পিছত আপোনাৰ যদি মনত আছে, আপুনিয়ে মোক 10 বাৰ সুধিলে সিন্ডিকেট হৈছে নে নাই, হৈছে নে নাই। এটা কথাটো সুধি থাকিব লাগে নে? মই সব এৰেঞ্জ কৰি দিম, বাছ ভাড়া কৰি দিম, সব এৰেঞ্জ কৰি দিম, তাতে ভাত মাংস এৰেঞ্জ কৰি দিম। 1 মাহ শ্ৰীৰামপুৰ গেটত আপোনালোকে থাকক, তাৰপিছত ক্লিয়াৰ কৰি দিব সিন্ডিকেট হৈছে যদি হৈছে। बिथांनि खोथायाव रायजो राजाफ्रा गोजावग्रा नंला। मानोना थांनाय समाव बिथाङा बुंदोंमोन, आङो मन्त्रि एमएलए इएम जिएम जानो बिटिसिनि गाद्रिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै। बेसे लाजिथाव। रायजो राजाफोरखौ थगायनानै फोथाय खेबस' खालामनानै बड'लेण्डखौ जालदाब फाननानै गारबोनानै बिटिआरखौ बिथाङा दा गाज्रियाव जिरायनानै खुंगासिनो दं। बे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा आखरे आखर जुदि मावफुंजायाब्ला सासे मन्थ्रिनि लांगोनायाव आङो फासि नांनानै थैहैगोन। थैबायना, थैबाय, जाफुंजोब्बायना, आखरे आखरे मावफुंजाजोब्बाय। प्रमद बर' सार, नोंनि खोथा कोनिबा जुदि ইউপিপিএল দলৰ নেতা কর্মী সকলে পিএমএৱাই ঘৰত নামত আঠনা সারেনা কৰাপশন যদি কৰে, তেতিয়াহ'লে সেই কর্মী নেতা সকলক অতি সোনকালে এক্সপেল কৰা হ'ব। খালামबाय ना सार, खालामबाय। जय मुसाहारिनि सिन्डिकेट, फेरेंगा बसुमतारिनि लामायाव सिन्डिकेट हमनो मोननाय खालामबाय नामा सार? नोंथांनि बिटिआरनिफ्राय लाइब्रेरियाव, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लाइब्रेरियाव एसामिस निउसाव सोरनि नाम लायामोन, मा नाम लायामोन, बेखौबो एक्सपेल खालामबायना सार? 1 भट 1 जब परिबर्तन नांगौ। इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव परिबर्तन नांगौ।
रायजो राजाफोर सोलायनाय नांसिगौ नोंथांमोना भटल' हो भट गांसेयाव साख्रि मोनसे मोनगोन 1 भट 1 जब होबायना सार नोंथां बादि 1 नाम्बार थगायग्रा सासे दैदेनगिरिया जे सिन्डिकेट जायाखै होनबामोनलाय रायजो राजाया फोथाय नामा बयबो नुगासिनो दं बड'लेण्ड में एनडीपी युवाओं को सेंट्रल सरकार की तरफ से 4000 नौकरी दिलाया है सोर एनडीपी एक्स एनडीपी बिथांमोना साख्रि मोनदों मारै जाखो सार नोंथाङा आमी बिटिआर शान्ति आनिब फारिसु दाना नायदो बन लायनो थांग्राखौ मेलेम गलायनाय गावबाय फेक एनकाउन्टाराव लागायबाय सासे सावबिनिस एसामिस सुबुङा बड'फाखौ बखिबाय बे बड'फा सार जिरायबोनाय सियाराव जिरायनानै फैनाय सासे गावखौ रिभलिउसनारि वेभ जांख्रिथायारि गुथालनिफ्राय फैनाय होननानै बुंनानै लाग्राया फंसेबो जेबो बुङा बेफोरबादि थगायसुला सासे दैदेनगिरिया दिनै रायजो राजाफोरनि सिन्डिकेट जाया होनबा मालाय सोर फोथायनो मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सखौ आं नेनानै थागोन जरुर लिरनानै हर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ